घटनाखाहाय yang kian harus yang harus answer नियाखाय सालानि कालिबारि नि सालानि हिसुन थाखा boza ga wa ma मासलिबो masliwa answer मगात मासलि थाखानि हिंखाय जों नगद साइक्लांखा नगनि चाबि बगलां थाखा nong ni borno cycle ang बर'नो खनाय तो करै 24 मिनिट लां थाङो लां थाखानि हिंखाय तफल जों बखा बान्थिया पावर दाजा पात्र पट खानो दिनै मुक्रि खाया बे फायगारिखाय आइथा आइ किसा आरो चार नंनाय हिन थाखा आफोरखौ खोनाखा बे yang नंनि नकले साइमलिया apur kai nona sabo kol khai je nang sabedi kalang mani da sari नरन सारका ताक yang गरिनो पछि गन्ते नरन सारका मुं सा मानेफोर करिखा फाइनाय बायदि बे जों जखाना खानाखायनो जों फायखा फायै आरो जों 8टा नखर फायखा फायै नग सफायखा सफायै जों फेनो जे सामाबाय आते मा फायखानिफ्राय सुदु मवाइसेया सिगाङाव बो दुइबार हाफा आफाखै नग हाबिया राबार सिट रक सबै बे टुकटाक मानिक्लां थाङो बोसोराव बाला खना मखा अब वो थांनाय कृष्ण मेलाव आफ्रो वाइसांखा जों 2 घन्टा हयতো 2.5 घन्टा कृष्ण मेला बेरायखाना बेरायै जों फायखानिफ्राय आफ्रो जों खेलखरै टेनफुं आं स्कुल थानाय हिन बाइक ना होनायफोरसो बाइकनि थक गारि जाक नायबा राबार सिट करै इंगे स्क्रेप करै बे माने गोबां मा करै थाङा बे खकरै आसु बाइ जों दंथ' बिनि मानथायबा बतन थांसितो बिलाय जों दंथ' माथा बे ताखाय मुसु जे खतरं थाखा आं ति बकनिया आइ सुरंबाय सालायजाक आन म गारि न एक्सचेन्ज खायनानि दिनै सालायजाक और आंबो नगन आं लोगो बरनो टाइम थायै जों जेबो 10टा वो नग सफायनो बारा ताखाय थाङै एक्सचेन्ज खायनो हाबते कप साजा बे सालायनो काय बारिनि जों सुनार ताग्रि मनि अब आं नरन अ सालानि सिमिन प्राय 2.5 लाखनि सुना दं बे नंनि तो दङ न आं नंनिखाय सायमियाखै आं रांखि जाखै तनि माने बेग थायजाकाव बोसोराव दं ना रांग बेगाव आ बेग बटमा आं कुकुल दं ओंखाय ते आने दुगाननि बेग कायहा दङ चिकनते आरो खाय आं थांफ्रो हिजाब लां थाङो आरो 15,000 दङ बेग सह अबरक लां थाङा जतन जा आमखा बेग बाकलांखा ते टोटल आनि थांगना 35-40 लाख सबसो थांगना ओमफ्राय दा दाम खायनाय मवाइसा वाइनिया मनन गाहामखाय दिनै आनरंखा परबती समय तेखायसा हाबमानो अमनो जदि एलाकामर बिहिसा साक्तारै नायसमियाखाय ते बारिने मगर मुसै टंलाक ते हामनाय एमने नं सन्देह हरक तोरा तो जिनि सन्देह तो सन्देह तो करै आगर बयबो सत्रबो करै वालामो करै आनि सुदु स्कुल थांखा डिटि बेखा नग फायखा माइसाखा किजारेस खायखा सारिखा आं दुगान थांखा दुगान निबा आं गुइहाय हरखाय बतं या ताम दुगान दे एमने नोंखा बाजमाल ओंखाय 7टा कासला बेंकेन नग फायखा ते कुनदा थांया आपथि के आने अ बतिखे आं सत्रहि साना दसगा अच्छा अंगाय थाना रगो जहा साकना र अमा हायको थाना गितंमनि सिगांखाय साया ताबुक जे अगो थाना मता साहरका ताम रक साइ खेकलां नं ताम फाय आं साइनि आं फायासैनो न फाय नाय थांबायखा नाय थांबायखा ताम हि साइकेल खामले आं साइमिया कै तब ता कैसा थाना थां मालाय नायनि जंतों ताबु नते बा थानाय ता बा थानाय न बदि प्रसेस नागा अमर संनाय अमते क्राक दान हामान आं बम थानाय इजा मतामत नायना नायता दादन सिनि मुखाय आं सिनि मुखाय अनराय देबरमा नंमा पाराखाय आफाइबारि पोस्ट अफिस खाय 12,000 हामबाय
gotna hingkai oma haingkha ani khe boi je khlaio hingkai angbo busaya phapro borok kol khaipro hingkai kol khaike no chini nogo manui khamai thamai ka bula ni sangka angbo sak samia ko thangnai gena nei ang phaika phai nuk phaika apro ke nok ni manui rok so ton tlangjak surke so ton plogjak mamang mankha hingka hingkai borok no sungkhor ka kusok manui rok tongnai samani je nok phang ta hingkai dokan ni rang rok jotono tongo hingkai gari exchange khaina ni rang karijak prai amtoi jo toi 30 থেকে 35,000 lakh rok let thangnai ni sahoruta hingkai aboni bagai ke police hok phaika tamro cycle police police hok phai nai thangka hingkai kori rok phaika biangti kakha tamkha abo hai nai oro elkan borok kori khabo hai khogai maya nei cycle kha hingkai am hai keno chini salani bagai je mani takmarok jotono thangbai kata dalan mongkhai anbung protest nongo para khai para oro na thai bari